खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि हामलायना जासिनायजों आं रमेन बर'आ बड'लेण्ड खौराङाव नोंथांखौ बरायबाय। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ साहित्य एकाडेमि आरो कार्बि आंलं जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव ग्रामलक हाबाफारि खुंफुंजादों। गोदान दिल्लीयाव साहित्य एकाडेमिया ट्राइबेल पइट्स मीट खुंदों। रायजोनि पन्चायत बिसायख'थियाव बिश्वनाथआव बेलट बाक्सुखौ अर सावना होदों। बाक्सा मुसलपुराव बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 14थि बोसोरसालिया जथुमा खुंदों। मुम्बाइआव हरखाबै जिउ गोमादों बाक्सा तामुलपुरनि सासे बर' फिसाया। बर'फोरनो एसटी हिल्स बिमुं होनो मावफारि लानायखौ फरायसा आफादफोरा बेरेखा खालामदों। गलाघाटनि मेरापानियाव बिसायख'थि मावदांसाफोरनि सायाव दुथांफोरा गाग्लोबदों। गलाघाटआव ज्ञानन्द्र राजखुवानि नखरनि सोद्रोमाया DSPनि हेंथायै गसर होदों। जेट एयारवेजआ सा सानजा भारतआव बिरखं बिरहोनायखौ बन्द खालामसिगोन। 2019 जानुवारिनिफ्राय कातार हादोरा अर्गेनाइजेशन अफ द पेट्रोलियम एक्सपर्टिं कान्ट्रिज सुंद'यै OPEC निफ्राय ओंखारसिगोन। अदालगुरि थास'बारियाव जब कार्डनि हा जावनायाव JCPआ लामा खाथिनि जाम्फैयाव जाब्रबथाय जादों। आक्रासु, एबिएमसु, नाथ ज्योति, आशा आरो कलिताफोरा बर'फोरनि संबिजिर मोन्थाइखौ बेरेखा खालामदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। थांनाय 6 डिसेम्बर खालारखालि साहित्य एकाडेमि आरो कार्बि आंलं जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव लांहिन मानिकपुर दखरानि सिङाव थानाय गणेश फोथार गामिनि ब्रह्मज्योति मन्दिरनि नंब्लाङाव कार्बि आंलं जिल्ला बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि दाखालिसो फोसावजानाय दोंसेल' लामा सुंद' सल'नि थाखाय साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि मानिनां रितुराज बसुमतारिनि आफादनि मासि लानानै सामलायनायाव फुंनि 10 रिंगानिफ्राय गामियारि सुबुंफोरनि गेजेराव थुनलाइयारि हारिमुयारि बायदि बिथिंनि फारफ्रोमबो बिथिङाव जौगासार होनायनि गुबै मोन्थोरखौ लानानै मोनसे मेहेरगोनांथार ग्रामलक हाबाफारिखौ सानसेनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंनाय जायो होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। मख'नो गोनांदि बे हाबाफारिखौ बेखेवदोंमोन कार्बि आंलं जिल्लानि बारग' BLT अनसाइड आफादनि आफादगिरि शान्तनु बसुमतारिया। जागायजेननाय बिबुंथि होयो बर' थुनलाइ आफादनि बारग' लेङाइ आफादगिरि बड' एडभाइजरि बड' साहित्य एकाडेमिनि सोद्रोमा बिश्वेश्वर बसुमतारिया। मेलनि बराय बिबुंथि होयो कार्बि आंलं जिल्लानि कसारी समाजनि आफादगिरि उत्तम चन्द्र ब्रह्मआ। जर'खा आलासि महरै बाहागो लाफैनो हादोंमोन कार्बि आंलं जिल्ला गावखुंथाय परिषदनि मावफुं सोद्रोमा तरेन्द्र ब्रह्मआ। बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लाफैनो हायो साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि अरबिन्द उजिर गेदेमाया। बिथाङा गावनि बेसेन गोसा बिबुंथिनि गेजेरजों जाखांबोनाय लाइमोन लिरगिरिफोरनि सायाव थुनलाइ सोरजिनि सायाव खहाब गोनां थुलुंगायारि बिबुंथि होयो। लोगोसे जायफोर लिरगिरिफोरा लिरनानैबो बिजाब महर सोरजिनो हायाखै बेखौ नोजोर होनानै साहित्य एकाडेमिजों जगाजग खालामनो थाखाय बिथोन होयो आरो बेनि गेजेरजों सेबखांना होनो हानायनि राहा दं होनना गावनि बेसेन गोसा बिबुंथिनि गेजेरजों फोरमायो। बिथाङा दाजाबदेरना बुंबावो दि जायखिजाया सोरजिजानाय खन्थाइ रायथाइ सल' बायदिफोरा गांसे बिजाब महरै ओंखारनो हागौ, नाथाय गांसे बिजाबनि बेसेन गोसा महर होनोब्ला गाहायै गावनि दोरोङारिफोरजों सोमोन्दो थानायाबो गोनांथार होननानै बुंथिबावदों। मख'नो गोनांदि मेहेरगोनां ग्रामलक हाबाफारियाव जर'खा खन्थाइगिरि महरै फारियो खोदोम बसुमतारि, गाहाय नेहाथारि लांहिन मानिकपुर दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद हिटलारनि नार्जारि, खन्थाइगिरि रिपर्ट लिरगिरि महरै किशोर बसुमतारि, फट'ग्राफि महरै बिपुल गयारि मोनहा बाहागो लायो होननानै सुलुङाव मोनथिनो मोननाय जादों। खुंगा 12थि दिल्ली इन्टारनेशनेल आर्ट फेस्टिवलाव साहित्य एकाडेमिनि बानजायनायाव थांनाय 5 डिसेम्बराव ट्राइबेल पइट्स मीट खुंदों होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। मोनथिनो मोननाय बादिब्ला जालांनाय हाबाफारियाव देतसुं स्वर्गियारिया बर', जितेन पायंआ मिसिं, नन्दलाल सिंहआ मुन्दारि आरो मदन मोहन सरेनआ सान्थालि खन्थाइ आवरायो होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। आसाम पन्चायत बिसायख'थिनि गिबि खोलोबनि भट होनाया बिश्वनाथ जिल्लानि मोनसे भट होग्रा मिरुआव जायगानि जैसा सुबुंफोरा बेलट खाखोरखौ सावना होनायनि जुनै हिंसायारि जालाङो होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे जाथाया जानो मोनो साधारु कचारी लाइन LP स्कुल भट होग्रा मिरुआव। खौरां मोननाय बादिब्ला आन्चलिक पन्चायत सोद्रोमानि थाखाय थिजानाय BJPनि बिजाथि पूजा चौरा आरो कंग्रेस बिजाथि पद्मिनी घाटवार मुंनि जायगाया कुवरी पन्चायतनि बिजाथि नित्या नार्जारि आरो भारती देवी मुंजों सोलायहोजानाया जिल्लानि भट होग्रा मिरुआव हिंसायारि जाथायनि गुबै जाहोन होनना मिथिनो मोननाय जादों। हिंसायारि जाथाया दबथाय हायि जायो आरो हानजानि मदद होग्राफोरनि गेजेराव बेरेखा जालायनायाव खाबु लाग्रा दुथां सुबुंफोरनि हानजाया बेलट बाक्सुखौ सेख'नानै बेयाव थानाय बेलट खाखोरफोरखौ सावनानै होयो होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। थांनाय 5 डिसेम्बर खालारखालि बाक्सा जिल्लानि मुसलपुरनि नब्लाङाव बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 14थि बोसोरसालिया जथुमानि हाबाफारिया मैया 6 डिसेम्बराव सानसेनि हाबाफारिजों गोजोनै जोबनानै थाङो होननानै सुलुङाव मोनथिनो मोननाय जादों। बे हाबाफारिनि थान्दै मेला गोबां रायजो राजाफोरनि नुजाथिनायजों जानानै थाङो होननानै मिथिनो मोननाय जादों। थांनाय 4 डिसेम्बर सानखालि फुंबिलिनि 9 रिंगायाव मुम्बाइनि तालजायाव रन्जन बर' होननाय सासे बर' फिसायाव हारसिङैनो हरखाबै रुंसारि जालाङो। खौरां मोननाय बादिब्ला रन्जन बर'आ बाक्सा जिल्ला तामुलपुरनि धान्दिबारि गामिनि
बिहा सासे हिन्जाव आरो सासे हौवासा आरो सासे हिन्जावसा उन्दै बैसोनि गथ'फोर दंमोन। थैनाय समसिम रन्जन बर'आ गोबाव साननिफ्रायनो नखरखौ सालायलांनो आरो संसारखौ सोलिलांनो थाखाय मुम्बाइआव खामानि मावनो थाहैदोंमोन। मोनथिनाय बादिब्ला बै हरखालि रन्जन बर'आ हरनि डिउटि खालामनानै फुंबिलिनि 5 रिंगायाव आजिरा लायो आरो गावनि था खथायाव थांनानै उन्दुहैयो। अब्ला बियो 9 रिंगासो समाव बैसांनिफ्राय गोग्लैयो आरो हायाव उन्दुना थायो। नाथाय जेब्ला बोखाङो अब्ला बिनि हाङा बन्द जायो। जाथाया सोमोनांथावब्लाबो रन्जन बर'खौ फाहामसालियाव लाङो, जेराव बिनि जिउमाया रुमावनो बन्द जाबायमोन होनना मिथिनो मोननाय जादों। बेनि उनावहाय कम्पानिनि बिगोमाया रन्जन बर'नि गोथै सह'खौ न' फारसे दैथायहरनो थाखाय थांनाय 5 डिसेम्बरनि फुंबिलिनि 5 रिंगायाव उरां जाहाजजों न' फारसे दैथायहरो होननानै मिथिनो मोननाय जादों। आसाम हादरसानि कार्बि आंलं आरो डिमा हासाव जिल्लाफोरनि हाजो ओनसोलफोराव थानाय बर'फोरनो शिडिउल ट्राइब हाजो बिमुं होनो थाखाय सरकारनि मावफारि लानायखौ फरायसा आफादफोरा बेरेखा खालामदों होननानै मिथिनो मोननाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला डिमासा फरायसा आफाद, हमार फरायसा आफाद आरो कार्बि फरायसा आफादफोरा थांनाय समबारखालि हाफ्लंआव थानाय डिमासा फरायसा आफादनि मावख'आव प्रेस बिबुंसारनि गेजेरजों मिथिहोयो होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। बिथांमोना फैगौ समफोराव बेरेखायै गोख्रों सोमावसारगोन होननानै सरकारखौ हुमखि होदों होननानै मोनथिनो मोनबावनाय जादों। थांनाय बुधबारनि मोनाबिलियाव गलाघाट जिल्लानि मेरापानियाव बड'ग्रा मिरुनिफ्राय जिल्ला महकुमा फारसे गिदिंबोफिननाय समाव बिसायख'थि मावदांसाफोरखौ हानजासे दुथां सुबुंफोरा गाग्लोबदों होनना मिथिनो मोननाय जादों। दुथां हानजाखौ गलाघाट ओनसोलनि सासे पिटार दां होननाय प्रटक आलफा कमान्डार होनना सिनायथिनाय जादों होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला गारि सालायग्राया जौ फेनायनि थाखाय बिसायख'थि मावदांसाफोरा गुबुन गारि भारा लायो आरो बे जाथायानो बिसोरनि गारिखौ दुथां सुबुंफोरनि हानजाजों आवथे जानाय खालामो होननानै मिथिनो मोननाय जादों। हानजाया बिसायख'थि मावदांसाफोरखौ गाग्लोबो आरो रैखाथि मावदांसाफोरनि हाथियारखौबो सेख'नो नागिरो होननानै मिथिनो मोनबावनाय जादों। उनावहाय CRPF आरो पुलिसफोरा जाथाय जानाय जायगासिम मोनहैयो आरो गाग्लोबग्रा हानजाखौ दबथायनो हायो होननानै मिथिनो मोननाय जादों। बबेखानि मेरापानि पुलिस थानायाव पिटार दांनि हेंथायै गसर होदों होनना मिथिनो मोननाय जादों। जायफोर बिसायख'थि मावदांसाफोरखौ गाग्लोबदोंमोन बिसोरनि मुंखौ फारियै अभिनाश सैकिया, प्रफुल्ल सैकिया, बिश्वजित बरा, टेंगल आरो रैखाथि मावदांसा बजेन्द्र नाथ हाजरिका आरो खगेन देउरि होनना मिथिनो मोननाय जादों। गलाघाट जिल्लानि हाबियाल गामि बड'ग्रा मिरुआव थांनाय 5 डिसेम्बराव पुलिसजों गावजानाय ज्ञानेन्द्र राजख'वा होननाय सुबुंनि नखरनि सोद्रोमाया DSP पार्थ प्रीतम सैकियानि हेंथायै मेरापानि पुलिस स्टेशनाव गसर होदों होननानै मिथिनो मोननाय जादों। गावजानाय ज्ञानेन्द्र राजख'वानि गोथै सह'खौ नखरनि सोद्रोमाया लाना थांनो नागिराखै आरो DSPनि हेंथायै गसर होदों होननानै मिथिनो मोननाय जादों। बे जाथाया जानो मोनो जेब्ला भट होनाय समाव ज्ञानेन्द्र राजख'वा होननाय सुबुङा सिखा लानानै भट होग्राफोर आरो पुलिस मावदांसाफोरखौ दाननो होसोनायाव पुलिस मावदांसाया गुलि गावनो गोनां जायो होनना पुलिसनि मावदांसाफोरा फोरमायदों। अदेबानि ज्ञानेन्द्र राजख'वानि नखरनि सोद्रोमाया जालांनाय जाथाया सुबुं मोनथायखौ सिफायदों होननानै मुं होनायजों लोगोसे सोंथि सोंदों सासेल' मानसिनि सिखाखौ हानजासे पुलिस मावदांसाफोरा माबोरै सेख'नो हायासै होनना। फैगौ 10 फेब्रुवारि 2019 निफ्राय जेट एयारवेजआ कलकातानिफ्राय सिलचर, आइजाल आरो इम्फलसिम बेनि बिरखं बिरहोनायखौ बन्द खालामसिगोन होनना फोरमायदों। मिथिनो मोननाय बादिब्ला बिरखं लामा रुजुलिनाय एबा रुट रेशनेलाइजेशन मावबिदांनि बाहागो हिसाबै बेबायदि थांखिखौ लानाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। रेबगन्थिनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला कलकातानिफ्राय जेट एयारवेजनि बिरखं बिरनायनि अनजिमाया सानफायाव गेजेर 2017 आव 45 खेबनिफ्राय 12-13 खेबसिम खमायलांदों होननानै सुलुङाव मिथिनो मोननाय जादों। 2019 जानुवारिनिफ्राय कातार हादोरा अर्गेनाइजेशन अफ द पेट्रोलियम एक्सपर्टिं कान्ट्रिज अपेक निफ्राय ओंखारसिगोन होनना फोरमायदों कातारनि शक्ति मन्त्रि साद शरीदा अल काबीआ थांनाय समबारै। कातार हादोरा अपेक गौथुमाव 1962 मायथाइयावनो हाबदोंमोन जेब्ला अपेकनि गासै सोद्रोमा हादोरफोरनि अनजिमाया गासै गं 15 मोन। मोनथिनो मोननाय बादिब्ला बिजों मेलनि गेजेरजों अल काबीआ फोरमायथिनानै होयो दि अपेकनिफ्राय ओंखारनाय थांखिखौ लानाय जादों मानोना कातार हादोरा मिथिंगा गेस दिहुनथायखौ बांहोनायाव नाजानायखौ नोजोर खालामदों होनना। केन्सार बेरामजों नाख्रेबजानाय फावखुंग्रि सनाली बेन्द्रेआ बेरामनिफ्राय बारग'बाय। बेरामनि फाहामथाया जोबनायनि उनाव फावखुंग्रि बिथाङा आमेरिकानिफ्राय फैबाय गावनि न'सिम मुम्बाइआव। थांनाय 6 डिसेम्बराव उदालगुरि जिल्लानि थास'बारियाव जब कार्डनि हा जावनाय JCPआ लामा खाथिनि जाम्फैयाव गावनो गाव गोग्लैलांनानै जाब्रबथाय जादों होनना उदालगुरिनिफ्राय जोंनि खौरांगिरि जोंसार बर'आ फोरमायहरदों। मोनथिना मोननाय बादिब्ला जाब्रबथायाव जेबो जिउ खहा जायाखै आरो JCP सालायगिरियाबो जेबो जायाखै होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। क'क्राझाराव थांनाय डिसेम्बर 6 खालारखालि मोनसे हारिनि संबिजिरनि मोन्थाइखौ बेरेखा खालामनो थाखाय दुलाराय कच राजबंशी फरायसा आफाद, दुलाराय बड'लेण्ड माइन'रिटि फरायसा आफाद, दुलाराय सान्थालि फरायसा आफाद, दुलाराय कलिता फरायसा आफाद आरो BTC नाथ ज्योति फरायसा आफादफोरा थांनाय 6 खालारखालि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दिमोलगावआव BTCखौ दाफामफिननानै इउनियन टेरिटरियेल काउन्सिल दाफुंनायनि बाथ्राखौ लानानै बेरेखा खालामनो मोनसे जुथायै जथुमा खुंफुङो होननानै मिथिनो मोननाय जादों। बे गौथुमफोरा फैगौ 10 डिसेम्बर खालारखालि क'क्राझाराव धर्ना होनो थाखायबो मेलनि गेजेरजों मावथांखि लायो होननानै मिथिनो मोननाय जादों। फैगौ 10 डिसेम्बरनिफ्राय आसामनि मोनद' अबर' गौथुमफोरा UTC दाफुंनो होनायनि हेंथायै जोबनो गैयै धर्ना होनो फोसावदों।
फैगौ 14 डिसेम्बराव बाक्सा बरमायाव बाक्सा जिल्ला एबसु आरो उदालगुरि जिल्ला एबसुनि जथायै राजा लामा गाथेनाय धरना जागोन। बेजों लोगोसे दिनैनि रादाबाबो एसेनोसै। गोजोन्थों।